तो है गाइस माने थामथिमा मोनसे भिडियो लाना फैलायबाय माने रस भिडियो तो अभी मजा आएगा ना भिडियो तो गासिबो लाइक शेयर कमेन्ट खालामबा जाबाय तो दिनैनि भिडियो धामाका जागोन आरोना तो आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो गासिबो लोगोफोरनो शेयर खालामना हरबानो जाबाय तो बिदिब्ला बेनि डिसक्लेमारखौ लागायनोसै थाखानि बायनानै मोननाय लाइक बयसा फुन थब्लानो जामलाङो फात्ता मोननै थिग बिब्दिनो माब्ला माब्ला गनाय नुवा नुफ्लांबाय बे बाजिनि साइलेन्ट दोनसोबाय रखौ दिसुदि गलान्दो माने नुवा नुफ्लांबाय बे बाजिनि साइलेन्ट दोनसखौ नोंथांमोना नुबा खर' गरम जालाङो आरो सॉरी सर बाजिया खिनो ओंखारदो आरो मिथिबायना माने बे खिनो ओंखारनायदोनो माने मा खालामगोन मोजां खिनो ओंखारथाराखै बिनि थाखायनो एसे एक्सारसाइज खालामना होदो आरोना माने जाहाथे मोजां माने खिया ओंखारो खर' गरम खालामगोलै बे बाजिया खिनोसो ओंखारदो नामा जानो हागौ बे खिनो ओंखारदो बिनिखायनो मोजां ओंखारथाराखै नालाय एसे माने कुछ भी मा एसे मैयालै बे एल' गारनाया माने एल'बायनो थायो एल' गारनाया एल'नो मोनबा मा बुंबावनोसै आरो एल'बायनो थायो मोनथिला आरो माखौ एल'यो बियो एल'नोबो रोंसिगौ नालाय बिनिखायनो एल'बाय थायो आरोना दे मोजाङैनो एल'बाय थाबानो जाबाय बस रुलाएगा क्या एल' नाङा होनबाबो एल' खायोलै मस्त डेन्जार बुस्थुसो बे एल' गारनाया अबे तेरा दिमाग खराब है क्या? उल्टी सीधी बातें क्यों करता? उल्टा पैदा हुआ था क्या? एल' नाङा होनबाबो एल' खायो बिदि नङालै एल' गारा मोनथिबायना एसे खम खालाम एल'नायफोरखौ बे जनि एक्टरनि हाथियार नायनाय बायदि नुखायो आरोना बिसोर मानसिखौ माने बिसोरखौ माने नायना लानाय ओइ जनि सिननि नांदोना एबि क्वालिफाइनि नांदोराफोर जनि सिननि माने हाथियारखौ नायबाय थायो आरोना नोङो जों हले जनि सिननि नांदेरनाय नङा दै जों माने बे मिया खालिफानिसो नांदेरनाय जनि सिननि नांदोना एबि क्वालिफाइनि नांदोराफोर जनि सिननि नांदोना एबि क्वालिफाइनि नांदोराफोर जनि सिननि नांदोना एबि क्वालिफाइनि नांदोराफोर जनि भाइनि माने बे हाथियारखौ नायबाय थायो बायदि मोनदोलै माने जनि भाइनि हाथियारखौ नायाबा बे जनि भाइखौ माबायदि सिनायखोलै नोङो जनि भाइनि हाथियारखौ नायबाय थायो जनि भाइनि हाथियारखौ नाया माने दंखायो नालाय जोंहा माने बे मिया खालिफाखौ नायो हे गाइस माने बे भिडियोखौ जास्ट ओरैनो फानि जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट खालामबाय तो गासिबो लाइक शेयर कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो आरो गासिबो लोगोफोरनो शेयर खालामना हरबानो जाबाय तो दिनैनि भिडियोआ एसेनोसै नेक्स्ट रस भिडियो लोगो मोनसिगोन आरोना तो बाय बाय